दिनै बिपिएफ दोलोनिफ्राय पाटगाव प्राइमारिनि जा अमेन बिपिएफनि प्रेसिडेन्ट बिथाङा गावनि लोगोखौ लानानै गासै 25 न'खरसो जयनिं जाबाय। आरो दाखालि सिगाङावहाय जेनेरेल सेक्रेटारिया गावनि ग्रुपखौ लानानै थांखादों। बिथाङा दाखालिबो 49 जन ज' बिसोरो पाटगावनिफ्राय दा दिनैहाय 25 न'खरसो जयनिं जाबाय। दा बिथांमोना सिगाङावहाय गासिबो बिपिएफनि खाजोबमोन आरो बिपिएफनि बिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बाव दंजोबो आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मेम्बारफोर दङ। बिथांमोना दिनैहाय जोङो आरो माखासे फरायफुनाय जा सेंग्राफोर दङ बिसोरबो जयनिं जाफाबाय। दा बिथांमोना आं खावलायनाय बादि बिथांमोना दिनैहाय आंजोंनो जयनिं जाबाय। आसा खालामदों बिथांमोना निस्सय फैगौ इलेकसनाव आंनि जानानैनो खामानि मावगोन आरो मावगोन होननानै बिथांमोना खोथा होखाबाय। जिहेथु आंनिनो खर्मि जोबखामोन, वार्कार जोबखामोन। दा बनरगाव हिसाबै सोरबा थांदों, नंगौ राजनितिकआव बयहाबो दरजा खुला दं। थांब्लाबो बिसोर जुदि 100 जन लांदोंबा आङो 300 जन लाबोफिननायनि आंहा केपासिटि दं। दा गोबां जायगायाव आं जयनिं खालामबावगोन। आं दा एसे थाथ'नानै दङ, मानसिफ्राबो दा एसे बेस्थ' बे हिसाबै आं लाथ'वाखै। आरो आं मालायबादि बिदि ज' ज' जाजाय आं मिथिं देखायनो लुगैया। माने ओरै 2000 300 जयनिं जादों होननानै दाखालि खासिबारियाव जयेन जादों, बेखौथ' आं नुखादों। जोंना डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट गोदान जानाय लोगो लोगोनो मण्डलफ्राबो गासिबो सोलायजोबखायो। दाबो जों मण्डल कमिटिखौ दानो हायाखै, प्रेसिडेन्टल' मोनग्रोदों गोदानै। आरो प्रेसिडेन्टआसो मण्डल कमिटिखौ दाखागोन। बिथाङा थांदों न' दाउट, बेखौ जेबो बुंनांगौ गैया। मा उसुबिदा मोननानै थांदों बेखौ आंहा जेबो नङा। बे थांनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, जिहेथु आंनावबो फैफिनगासिनो दंखायो। बे जायगायाव बिथाङा 100 जन लांदोंबा आं 400 जन लाबोनो हानाय आंहा केपासिटि दं। बिथांमोना बारा बारा बुंदों न' दाउट, मेसेखौ बुंनानै लाब गैया। अथ'थ' जायाखै, मानसियानोथ' गासै टटेल 350ल'। आंहाबो मानसि दंना बे सिङाव हाबना थानाय गोबांनो, बेखौ नों 300 जन जयनिं जादोंब्ला मारै जानो? बेफोर मिसा खोथा। आङो बिपिएफखौ गाज्रि मोननानै फैयाखै। राजिब सारा गोदोनिफ्रायनो जोंखौ अनग्रा नालाय, दा जों राजिब सारजोंनो फैबाय। माबाफोर बिबानाव दङमोन नामा? आं वमेन्स उइन्सनि प्रेसिडेन्टमोन प्राइमारिनि। साबैसे जयेन जाखो दिनै? आंजों लोगोआव 39 जन जयेन जाफाफैबाय। फैबाय थानाय समाव राजिब बांगाल एबा राजिब कुमार ब्रह्मखौ देरहा होनायनि खामानि मावसिगोन नोंथांमोना? मावसिगोन। फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। सोलोंथाइ बोसोर 2025-26 नि फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि साफागुरिनि डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव सोलिगासिनो। डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स, साइन्स आरो कमार्स स्ट्रिमनि थाखाय 11 थाखोनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे स्कुलाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय, स्मार्ट क्लासरुम, गुनगोनां फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिप, गेलेनायनि खाबुफोर आरो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो होनाय जादों। जुदि गोसो गोनां फरायसाफोरा साफागुरिनि डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव गोदानै मुं थिसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 96551959 नङाब्ला 7086117662 आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।